बैसागुनि आलासि जाफैदों जोंहा आब'मोननाव मा ओंख्रि संखो ना गोरान मा ओंख्रि संदों खिथादों दालि जहल ओमफ्रायो केरेला भाजा मैसो बेदर एवदों दावदै रुदों ए गोथाव मोनजासिगोनहाय ओइ फै ओंख्रिबो लानानै नायनि र' मा मिथिगोन ने बेयो ए जेनुखा ओंखारदों बैसागु नायसै जोंहा देलाय इदि जोंबो नेथ'दे दा ओं नेथ'गोन थांगोन दा नोंबो औ मा गानगोन लेहेंगासो थाव बे उन्दुनाया माबा जायो आं गस्ला मोजां मोजां सुदों गाननायदोंसो दा ए देनुखामोननाव आलासि जाफैदों जोंहा नै देनुखाया बिराद गोबावनि उनावसो देखायबाय आं देनुखाखौ ने मा ओंख्रि देनुखा देलाय नोंसिना बावबाय मिथिया नोङो दालि ओमफ्राय बावबाय मैसो बेदर ओमफ्राय दावदै ओमफ्राय केरेला ना गोरानबो ने ना गोरानखौ माबायदि संगोन मिथिया माथो नों संनो रोङो नों लेहेंगाखौ नायसै थ' फैदो देखायदोथ' नों लेहेंगाखौ दे बा मालायसो नै देनुखाना आंहा नै गानस्लायनानैसो दङ देलायना फैखाबायमोन दे खेबगोन सोरनो हरनो फट' गाननायदो दे गानबासो खेबगोन आं लेथ्रा नांजोबो गानस्लायथ'बाय आं ओंखायनो माया थां देखायहै दादिनो नै लेहेंगा गोदाननो मालाय लेहेंगासो गानोनो बेहा गाबज्रिदों हनै रायलायलाय दे भिडिअ बानायदों जाम्बि रायलायथों आं लायनो दे सोंहर नों रायलायहर मासो रायलायगोन बे फैसा माबा हरगोननो दख'ना हरगोननो बैसागुनि जाम्बि रायलायानोहाय गैयानोबा नोंहा दख'नायानो हालाहाय जाथ'वाखै दासो फैदों बावाखै रायलायहर नङाबा आं लोगो जाखाया देलाय होखायाबो आङो रायलायनो लुगैदोंनो एसेल' मा ओंख्रि जाखो ल' होन बे मा ओंख्रिनो ओं होन हमलाय रायलायानो दे दोनथ'लाय रायलायानो ओं बबाव थांनो सिगां दे जोंहा सानैजों थांसै गावब्रेंग्रे बबाव थांगोन सोरनाव माथो राव बबाव थांखो मा देलाय सोरनाव थांखो नोंसिना मैगङा गैला मैगङा दङ माथो सिरिथार बैयावसो थांबाय नोंसोर मादैया बैथिंसो थांबाय देलायाखै देनुखाया गावब्रेंब्रेंसो जानानै दं देलायथ'वा ओंखाम जाखांबा दुगैदो दे जोंखौ नेथ'दे मादै ओंख्रिखौ खागोन ओमफ्राय माबायदि देलायगोन मोजां आइब्रु सुगोन ओमफ्राय लिपस्टिक बबाव थांनो दानिसो बबाव थांनो बैसागु नाया ए दे खिथाल' बबाव थाङामोन ए गरमथार बारानो फैया दा फैगोन दा बेखौ मा जायोमोन होनदां बबे आबै सोर सासेया नैबेनिया आबैया माबा आइ जायो मा जायोलाय बाव ओइलाय आबैया नोंसिना दासो फैदों नै नोंखौ मा जायो होनना सोंदों बेलाय देनुखाया मा जायो जोंनि आबैखौ होनो आरो आइ जायो नोंसिनि आबैखौ जोंनि आबैखौलाय मा जायो खर' सायोबानो बैसागु नाया मोसानाय दोननायदो आरो दसे दे
गेलेदो देनुखा बारा नाङा गरमथार सिख्लाफ्रा मालाय नै ओंखारबाय देनुखा नोङो माला मोसानो मोनबावो देरबा हैलाय आब'मोन जानो सिनायहराखै नों मानजिबाय खर' लोबदो दे दा लोबालै दाखालिसो लोबदों बाब्बारे दाखालिसो लोबदों सानबेसे जाखो खर' लोबनाया दाखालि मा बारमोन मानजिबायदां माथो खुरगासिनो लोबफा दा गुसुनो ने थान्दा बथल दहाय जि बथलनिखौ जि बुरजा लोंखायामोन उदै बुंलायलायनाय मामायानो गासिबो नोंसिना नङाबा लोंजोबथारगौमोन आङो बथलसे ने मिलायदों थानुसा फै दादांसै जाबाय दादांसै गाबोन मानदोंदां सानसे बानायखाय मिनिलायदों बेबो मा जाया अबो नाङा थानुस देफ्लांदोंदां हाथुराजों दे सिबफिन बारसिनो नागिरो दे आमाय नायथों खेबनानै दोननां आमायनो हरनो ओरै फै थानुस ए हाया नोङो थिखोना दोनदो माथो दाबो जाया गाबो ने जाबा कानेक्ट जाबा ए जाबाय थाला नोङो नायलाय थिखोनोबो हाथारो गोलैगोन बोरैबा हाबा बि गोजान थिखोना लाबोबाय बिगैयाबो सिरि थालायदों मेथाइ दामसै मादै दामसै र' जाथ'वाखै नोंनि फन जोङो बुथुल मेव जासिगोन नै टिं टं होनबाय माखौ दामनांगौ बेलेग मेथाइ बावनो दोन दे आगैया खोलाय नागिरदोंमोन